खुलुमबाय। खुंग्रिंमारुफारा एबा चिरां जिल्लानि सिङाव थानाय खुंग्रिंमारुफारानि केशव बसुमतारिया थांनाय जुननि 12 अक्ट'निफ्रायनो गंसे ट्राकजों एक्सिडेन्ट खालामजानानै जोबोद गिदिर जब्रायाव दङ। बिथांनि आथोन एबा हासुग्रा जि आथोन दंमोन बेबो गाज्रि जाबाय। बिथाङा दायो हासुनो थाखाय बिथांनि उथुमै खाथियाव थानाय हासुदै नालाखौ जस'नानै एबा उथुमैनि जि खाथिनि जरानिफ्राय पाइप नालाजों हासुनो गोनां जायो आरो गोबां आलौवो जाहैदों। दायो सिङाव सेवनो नागिरदोंना मादों बेखौ मोनथि मोना। मुलि थोबसेबो जानो थाखाय एबा मुलि मोनसे बायनो थाखायबो रां रुफा थाइसेबो गैया। बिथांमोना गोबां जारला एबा प्रब्लेमाव गोग्लैना दं। न'खराव 10 लाखसो रां गारबाय होनना बुंदों। ओरैनो रां दाहार लानानैसो बे 10 लाखआबो थांदों होननानै न'खरनि बिगोमा एबा केशव बसुमतारिनि बिमा रानि बसुमतारिया बुंदों। आरो लोगोसे रानि बसुमतारिया फोरमायनाय बायदिब्ला खमैबो 7-8 लाखसो राङा दाहार जानानै दङ आरो बेखौ सुख'नायाबो बेसेबांबा गोब्राब। सुख'नायाथ' सुख'नाय, नाथाय गावनि फिसाज्ला एबा गावनि सासेल' फिसाला नायल' जाल' केशव बसुमतारिखौ फाहामथाय होनो थाखाय आखायाव थाइसेबो रां गैया। बिनिखायनो दिनै रायजो राजाफोरनि सिगाङावहाय अनसुंथाइ बिदों एबा अनसुंथाइ नागिरदों आरो बे अनसुंथाइखौ मोननो गावनि फिसाज्लाखौ फाहामनो थाखाय रायजो राजाफोरनाव अनसुंथाइ बिदों आरो बिनिखायनो दिनै टाइम्स अफ बड'लेण्डनि दैदेनगिरि एबा टाइम्स अफ बड'लेण्डनि सामलायगिरि प्रकाश नार्जारिया बेवहाय थांदोंमोन आरो लोगोसे बिथांनि न'आव थांनानै नायगिदिंहैदोंमोन। नोंथांमोना जुदि मादैखौ नायनो गोसो जादोंब्ला, मादैनि फिसाज्लाखौ नायनो गोसो जादोंब्ला एबा मादैनि फिसाज्लाखौ अनोब्ला बा बिथांनि फिसाज्लाखौ फाहामनायाव मदद खालामनो लुबैदों, जुदि नोंथांमोना अनसुंथाइ हरनो हायोब्ला नोंथांमोना मदद खालामहर। आं नोंथांमोननि सिगाङाव फन नाम्बारखौ होना होनि। मोननै फन नाम्बार 7896165262 बेयाव कल खालामनो हागोन, नङाब्ला गुबुन मोनसे फन नाम्बार 7896718619 बेयावबो नोंथांमोना कल खालामनो हागोन। आरो लोगोसे फन नाम्बारखौ डिसक्रिपसनाव होना होनाय जागोन आरो लोगोसे एकाउन्ट नाम्बार आरो फन नाम्बारखौ स्क्रिनावबो होना होनाय जाबाय आरो डिसक्रिपसनावबो होना होनाय जाबाय। नोंथांमोना अननानै मदद खालामनो हायोब्ला मदद खालामब्लानो जाबाय। आरो लोगोसे खबर लानोब्ला मोननै नाम्बार बेयाव होना होनाय जादों। बिनिखायनो नोंथांमोनखौ आङो खावलायनो सानो, जोंनि टाइम्स अफ बड'लेण्डनि जानानै नोंथांमोना मदद खालामनो हायोब्ला मदद खालामब्लानो जाबाय। खुलुमबाय, आंनि मुङा केशव बसुमतारि। आं खुंग्रिंमारुफारा गामिनि। आङो न'खराव गैयिनि थाखाय गुवाहाटि टाउनाव थाहैनानै गारि सालायनो थाहैयोमोन। फुंनि समाव रुमनिफ्राय ओंखारलांनानै थाबायनानै थांबाय थानाय समावनो हठात टाइमनि लोगोआव आंखौ गंसे पान्जाबनि गारिया होख्रेमो। दिनै आथिं फारसे बायनानै दङ। आं बिसनानिफ्राय सिखारनो हाया। आंनि देहाखौ फाहामनो थाखाय दा आंहा आखायाव न'खराव रां गैला, फाननो थाखाय जेबो गैला। बिनिखायनो हारिखौ अनग्रा, सुबुंखौ अनसायग्रा गेदेमा नोंथांमोननिसिम आंखौ नायफैनो थाखाय खावलायहरनाय थाबाय, आंनि देहाखौ फाहामनो थाखाय। एसेनोसै, आं गोबां बाथ्रा बुंनोबो रोंला। बेनिखायनो आंनि गोसो गोरबोनिफ्राय आखाइ खबजबनानै जोंनि बिटिआरनि सार नोंथांखौ खावलायहरनाय थाबाय आंनि गोसो गोरबोनिफ्राय। आंखौ न'सिम फैनानै नायफैनो थाखाय खावलायनाय थाबाय। एसेनोसै, खुलुमबाय।